खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैया आसामाव भारतनि मिरुनि नखर मन्त्रि मानाव गेदेर अमित शाह बिथाङा गुवाहाटीनि खानापारानि भेटेनारि कलेजनि गेलेग्रा फोथाराव जानाय साख्रिनि थिसनथाइ लाइजाम राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै आसाम रायजोनि बायदि बायदि बिफानाव सरकारि साख्रियाव थिसनजानाय 44,703 बिजाथिफोरनो साख्रिनि थिसनथाइ लाइजाम राननानै होदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव आसामनि गिबि मन्त्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे गोबां गोजौ थाखोनि मन्थ्रिफोरा बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे बिथां मानाव गेदेर नखर मन्थ्रिया गुवाहाटीनि पान्जाबारिनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव जानाय जथुम्मायाव गुवाहाटी केम्पासनि आन्दाराव नेशनेल फरेन्सिक साइन्स इउनिभार्सिटिनि अन्थाइ खाम्फाखौ गायसनो होनना मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो बिथाङा आसाम पुलिस सेवा सेतु पर्टेल politician.assam.gov.in अनलाइन प्लेटफर्मखौ बेखेवनानै होदों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। आसामनि काछार जिल्लानि सिलचराव सासे 14 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ लांखारनानै हानजायै जिनाहारि खालामदों। खौरां मोननाय बादिब्ला बे जाथाया थांनाय मंगलबार मोनायाव जादोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला साथाम दुथां सुबुंफोरा बे हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदों आरो बुधबारखालि सनाय लामायाव गारनानै थांदों। उनाव पेट्रलिं होनाय माखासे पुलिस हान्जाया बे हिन्जावसाखौ मोननानै थानायाव लाबोदों आरो हिन्जावसाया गासिबो जाथायखौ फारि खिथानायनि उनावनो माखासे समनि उनाव साथाम हान्जायै जिनाहारि खालामग्रा दुथां सुबुंफोरखौ पुलिस हान्जाया हमनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। हमजानाय साथाम दुथांफोरनि मुंफोरा फारियै सौरभ देबनाथ, सन्जय सुद्रादार आरो मिथुन दास होनना मिथिनो मोननाय जादों। बिसोर साथाम दुथां सुबुंफोरखौ पस्क' आयेननि दारै केस रेजिस्टार खालामनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। गाबोन सुनिबार 27 मेआव कर्नाटक रायजोआव कंग्रेस हान्जानि सा 24 मन्थ्रिफोरा गावसोरनि हाबा-हुखाफोरखौ मावफुंनायनि सायाव समायखिरा लागोन। खौरां मोननाय बादिब्ला बे गोनांथार बाथ्राखौ लानानै मैया कर्नाटकनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर सिद्धारामाया आरो लेङाइ गिबि मन्थ्रि मानाव गेदेर डि.के. शिवकुमार बिथांमोनहा कंग्रेसनि गोजौसिन थाखोनि दैदेनगिरिफोरजों गोथौवै सावरायलायदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि सिद्धारामाया आरो डि.के. शिवकुमार बिथांमोनहा कर्नाटक हादरसानि गिबि मन्थ्रि आरो लेङाइ गिबि मन्थ्रि हिसाबै थांनाय 20 मे खालि समायखिरा लादोंमोन आरो लोगोसे सा 8 केबिनेट मन्थ्रिफोराबो समायखिरा लाफादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। दुलाराय आसामनि थाखाय गोजोनथाव रादाब, मानोना आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि चन्दना बर'आबो मैया बृहस्पतिबारखालि भारत हादरनि मुंदांखा नेशनेल मिउजिक रत्न एवार्ड बान्थाखौ होनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं। जुर्मनि राभाखौ बुथारनाय दायआव सोमोन्दो थानाय सासे दुथां सुबुंखौ मैया बृहस्पतिबारखालि सि.आइ.डि. हान्जाया हमनो मोनबावदों। बे दुथां सुबुंनि मुंखौ लखिमपुर नावबैसानि रियाजुल इस्लाम होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बे दुथां सुबुङा जुर्मनि राभा आरो हासिना बेगमजों खाथि सोमोन्दो दंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला रियाजुलनि इउ.पि.आइ. आइडियाव 90,000 रां हरनायनि फोरमान मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।